नै रोदानि मुहुरत आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय गोदान दिनैनिफ्राय फार्स्ट जागायसिगोन आरो बेनि गेजेरावनो आं मोनसे गुड निउस खिन्थाबावनो सानदों नोंथांमोननि गेजेराव बे जोंनि खिथेर मुभिखौ निउबो एपआव हगारनाय जासिगोन नोंथांमोना जाय जाय बे निउबो एपखौ मिथिया प्ले स्टरनिफ्राय थांनानै डाउनलड खालामनो हागोन बेयाव जोंनि खिथेर फिल्मखौ देखायनाय जासिगोन गोजोन्थों थेंक इउ हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय आरोबाव पिटांकि ब्लग चेनेलावहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' लोगोफोर नोंसोरो एसेब्लाबो भिडिअनि सोमोन्दै थाम्बनेल्सआव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ मा फोरमायनो नागिरदों लोगोफोर जोङो नुनो मोनदों बे दाननिनो 10 खालार 2023 मायथाइ डेट मिन्स मैयानि समावहाय जोङो नंगौ लोगोफोर जोङो नुनो मोनदों बर' हारिनि मुंदांखा एक्टर सोरां बसुमतारी बिथाङा दिनैहाय फोरमायदों निउबो एपनि गेजेरजोंहाय खिथेर मुभिखौहाय नुसिगोन होननानै थारैनो बिथाङा सैथोखौनो बुंदों जोङो नुनो मोनो दे निउबो एपखौ डाउनलड खालामनानै लायोब्लानो जोङो बे खिथेर मुभिखौ नुनो मोनगोन गोदानै जोनोम मोननाय बर' हारिनिनो मुंदांखा एक्टर एक्ट्रिस लिंसार सोरां फुजि रिया थाख्लाय आरो बिनिनो माखासे लोगोफोरनि समायना रमायना मेहेर गोनां बा मिनिं गोनां गोथौ ओंथि गोनां स्ट'रि खिथेर मुभिखौ नायनोब्ला नोंसोरो निउबो एपखौ डाउनलड खालामनो थिनदोंमोन स' लोगोफोर बिथाङा थारखौनो बुंदों जोङो निउबो एपखौहाय डाउनलड खालामनानै ला अब्लानो बर' हारिनि गोदानै जोनोम मोननाय खिथेर मुभिखौहाय नोंसोरो जोबजासे गोसो बायदि नायनानै लानो हागोन आरो बेयावहाय नोंसोरो बारा गोबां बेसेन होनाङाय नङा अनलि 70 रुपिस 70 रांल' नोंसोरो बेयावहाय 70 रां होनानैनो सानथाम बे खिथेर मुभिखौहाय नोंसोरो गोसोबायदि नायनानै लानो हागोन नंखाय नंदोंब्ला नोंसोरो निउबो एपखौहाय डाउनलड खालामखांब्लानो नोंसोरो मिथिगोन बेयावहाय मोनसे पे होननानैहाय लिरनाय दङ बेयावहाय नोंसोरो प्रेस खालामब्लानो नोंनि फनपे गुगोल पे अनलाइन ट्रेन्जेक्सन पेटिएम गासैखौबो नोंसोरो अनलाइन ट्रेन्जेक्सननि केपासिटिखौहाय मोननो हागोन बेवहाय नोङो प्रेस खालामब्लानो नोङो अनलि 70 रुपिसल' हो अब्लानो नोङो बे मुभिखौहाय डाउनलड खालामनानै लानानै नोङो सानथामा आरामसे गोसोबायदि रंजा खुसि नायनो हागोन रायजोफोर निउबो एपआ आंनावहाय सिगांनिफ्रायनो दंखायो 70 रुपिस 70 रुपिसखौहाय आङो पे खालामबाय आरो मैयानि समावनो आङो हरावहाय बे फिल्मखौहाय कमप्लिटलि नायजोबदों रायजो राजा नोंथांमोन बे फिल्मावहाय ओरैबायदि सोमोनांथाव बुंनो थाङोब्ला बे फिल्मा कमप्लिटलि मिनिंफुल आरो बे फिल्मावहाय जोङो दानि आजिखालिनि राजनितिखौ लानानै माखासे नुनो मोनगोन आं जोबोद गोजोननाय मोनदों रिया मेडामनि बे बानायनाय फिल्म आरबि प्रडाक्शननिफ्राय बानायनाय फिल्मखौहाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों बेफोरबायदि फिल्म बानायोब्लासो जोंनि बर' हारियाबो जौगालांगोन आरो नोंसोरबो नैबे रिया मेडामनि आरो फुजि बसुमतारी मेडाम लिंसार सार सोरां सार थाख्लाय सार आरो बिनिनो लोगोफोर बेवहाय आरोबाव लोगोफोरनि गेजेरावहाय सासे मुंदांखा बर' हारिनि कमेडियान्स अनिल केआर बसुमतारी बिथांखौबो नोंसोरो बेयावहाय नुनो मोनगोन स' लोगोफोर अब्लालाय जोङो माखौथो नायना थाबावगो फैदो जों निउबो एपखौ डाउनलड खालामदोनि निउबो एपखौ डाउनलड खालामनानै गावनिनो हारि बर' हारिनि मुंदांखा फिल्म खिथेर मुभिखौहाय जोङो आपग्रेड खालामनानै होदोनि जाहाथे जोंनि बर' हारियाबो आरोबाव आगानसे जौलांनाय बायदि आरो बेबायदिनो डेभेलप जालांबाय थानो हानाय बायदि जोङो सापर्ट खालामज्लायदोनि 70 रुपिसखौहाय जोङो थांलाय फैलाय ओरैनो साहा लोंलाबायनायावसो गारखायो ओरैनो अब्ला नोंसोरो स्ट'रिखौहाय
बुजिनानै लानाया साबसिन जागोन होननानैहाय आं सानो। स' जोबथारनायाव आंनिफ्राय मोनसे आखाइ खबजबनानै निमाहा बियो, जुदि आंनि बे भिडिअ हगारनायनि थाखाय रायजो राजा बिदा फंबाय आइ आफा आरो इउटुबार लोगोआरि नोंथांमोन आरो मुंदांखा खिथेर मुभिखौ दिहुनग्रा मुंदांखा एक्टर एक्ट्रिस खिथेर मुभिखौ दिहुनग्रा लिंसार, सोरां, फुजि, रिया, थाख्लाय आरो बिनिनो लोगोआरि नोंथांमोना गेरेन्टि होननानै सानदोंब्ला गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होगोन होननानै आं मिजिं खालामबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।